जोंना बाथौ होननायाव रोखा दंखायो। अख्रां हा बार दै अर मोनबा गोहोखौ सोरजिनायखाय इसोरनि मुंखौ मोनसिंसिं बोराया बाथौ मुं दोनदों। बिनि मुङा बाथौ। गाव बिनिफ्राय गबोबायनो, बिनिखायनो बेखौ गसाइ होनबाय। गावखौ बिराद अनबायनो, अननायखायनो अबं होनबाय। गोजौआव थाबायनो, बेनिखायनो बेखौ अबंलावरि होनना बुंबाय। बे सोदोबा आं बुंनाय सोदोब नङा, बयनिबो खुगा खुगा थाबोनाय। नाथाय बियो मा बुंनाय जादों रावबो मिथियामोन आरोखि। बेखौ अध्ययन खालामनायनि गेजेरजों मोनदांदों। अख्राङा गोथौ, हाया गोथौ, बारा गोथौ, दैया गोथौ, अरा गोथौ, मोनबा गोथौखौ मोननानै मोनसिंसिं बोराया बा गोथौनि बिगोमाखाय इसोरनि मुंखौ बाथौ होननानै बुंदों। आरो इसोरनि मुङानो जोंनि धोरोम। जोङो दिनै गुबुनफोर बादि मुं दोनाखै। धोरोमा मुं दोननायजों जाया, इसोरनि मुङावसो धोरोम जायो। बेनिखायनो बाथौआनो धोरोम, बाथौआनो इसोर, बाथौआनो गासिबो। दिनै माखासे मानसिफ्रा जोंना गुबुन हारिनि मोदाय मोदायजोखौ लाबोनानै माइनाव होननानै बुंदों। बै माइनावा बिसिनि गुबुन फालिनायफ्रा बे नङा। जों बेनो जाहोनोबो हाया, लोंहोनोबो हाया, आरो बेखौ जोङो मोजां रोखोमै फुजिनोबो हाया। बेखौ होनो हारसायाव लोखि। बे लोखिखौ फुजिग्राफ्रा मालाय बामोनासो फुजिनो हायो। बामोना माने मोजां फुजियो, बेखौ जयग' होयो। नाथाय जों बेखौ रोङा। दा बेनिखायनो जोंनि माइनावा जाबाय आफा इसोर बाथौआनो माइनाव। आफा इसोर बाथौआनो माइनाव। आफा इसोर बाथौआ बोरै माइनाव होनना बुंबा, आफा इसोर बाथौआ मानि थाखाय माइनाव होनना बुंदों बेखौ? बियो आफा होनजानानैबा आइ मानो मोनखो? बियो गोबां आदार सोरजिनानै होबाय दानिया। माइरंआवनो माइब्रा होदों, जोसा होदों, बेबायदिनो गोबां बिद माइ होबाय जोंनो। दा साननो थाङोब्ला माइनि नामखौनो बुंख'नो हानाय नङा, ओरैबायदि माइ होबाय। आरो बेखौनो जोङो लारु, फिथा, सिथाव बायदि रोखोम सावनानै जाबाय। आरो बेनिफ्राय होबावबाय, मैगं होलायबाय जोंनो। मैगङा होबाय बान्दा कबिनो, अल कबिनो, फुल कबिनो, बायदि रोखोम मैगं होबाय। लाइ, लाफा, मुला बायदि रोखोम मैगं होलायबाय। दानिया आरो फिथाइ होलायबाय। फिथाइफ्रा जाबाय खान्थाल, थाइजौ, आपेल, आंगुर बायदि रोखोम फिथाइ। बेफोरखौबो इसोरानो सोरजिनानै होबाय। आरो बेनिफ्राय जोंनो नांगौमानि मुवाखौ इसोरा सोरजिना होजोबनायखाय बेखौनो हाबा जोंनि बिमाया मा होनो हायो? जोंनो आहारल'सो जाहोनो हायो, बिनि अनगायैथ' जेबो होनो हाया। दिनै आफा इसोर बाथौआ दिनै जोंनो नांगौखौनो गासैखौबो होजोबदों। बेनिखायनो नोंखौनो जोङो आइ बिमा होननानै खुलुमदोंसै। दा बेखौ बिमा महराबो आफानावनो दं। बेखौनो जों बिमा होननानैबो गाबज्रिदों। दा बेयो सोरजिनायनि थाखायसो गाव मुंखौ मोनदों। आरो सोरजिनाय गोजा बिनि मुङा। जेरै जों बाथौ होनना बुंनायाव अख्रां सोरजिदों, हा सोरजिदों, बार सोरजिदों, दै सोरजिदों, अर सोरजिदों। मोनबा गोहो सोरजिनायखाय, बा गोथौखौ सोरजिनायखायसो इसोरनि मुंखौ बाथौ दोनदों। नोंथांमोनहा दिनै 25 बोसोरसोनि खिथु उनाव थाङोब्ला, 20 बोसोरसोनि खिथु उनाव थाङोब्ला नोंथांमोननि न'आव नुगोन रुवाथि होननाय सोदोब मोनगोन। रुवाथि लायोमोन जों गोदो बर'फ्रा, नङा होमबा? आरो बेनिफ्राय दाहोना लायोमोन। दा दाहोना होननाया मानि थाखाय दाहोना होनखो बेखौबो साननांगौ, अध्ययन खालामबासो मिथियो। दाहोनाया दायो, गासैखौबो दायो। बे आलिखौ दाया होनबा दा दैज्लां बोथोर जाबाय, दा आलिखौ दानानैसो बे होयो नालाय।